जे आदा दिनै जे सान्दासगुरि गामियाव जे दालांनि जाब्रबथाय जाबाय बिनि सोमोन्दै मा बुंनो सानो जे बेलथायदों दालाङा गारि माबायावहाय जाब्रबथायाव गिबियावनो जुमदार रादाबसिम गोजोननाय बावहरग्रोबाय दा दिनै हरखाब जोंनि बे सान्दासगुरि गामिनि दंफां दालां जेनेबा हरखाबै जे जानाय जाथाय आरो बे जाथायनि सायावथ' जोङो डाइरेक्ट बुंगोन आं गामिनि गोरां हिसाबैहाय जेनेबा जोंथ' दालाङाथ' जोबोद गोनांथार मानो होनोबा जोंहा बे दालाङानो गस्थ' थांनाय फैनाय ओरै जियागुरि बरबादारि सराइबिलसिमनि गोनांथि दं माने बेजोंनो थांलाय फैलाय गारि मटर हान्था मेलानि सर्टकाटबो जायो आरो गथ'फोरबो फरायसालियाव बारनाय थांनाय फैनाय बेनिबो जोंहा उसुबिदा ओरैनो बे दालाङा खय बोसोरसिमाव थांखो दासिमाव ओरैनो मथा मथि 10 बिदिनो 11 बिनि गेजेरावहाय दङ आरो बिनि गेजेरावहाय जोंहा थांनाय समाव गाज्रि जाबायमोन गेजेर खन्दआवहाय बेवहाय जोंना रेलवे सारा गावनो अननानै जोंनो बे दालांखौ मोजाङै बानायना होदों दा बे रेलवे सार बानायनायनिफ्राय दिनैसिम जेबो जायाखैमोन नाथाय दिनै हरखाबै बे गावसिनि लड लानानै फैनायनि सायावहाय दिनै बे दालाङा बायनानै दैयाव गोलैलांदों आरो नोंथांमोना गोदान सरकारनि सायाव बे दालांखौ फाहामजानो लुबैयो ना लुबैया बेनि सायाव मा बुङो बे दालाङाथ' जोंथ' गोनांथार जोंनो बेखौ जेनेबा दानि बिटिआर सरकारनि प्रमद बर' सार जों बिनिसिमबो मिथिहोयो मानो जोंनो बे दिनैसिम जोङो आगोल बिटिसि जानाय समावबो 17 बोसोराव आरसिसिबो जायाखै दिनै जोंनो आरसिसि नांगौ जेनेबा खनसेल' नङा गले गले खननै खनथामसिम बिदिनो एक्सिडेन्ट जाबाय दा बेनि थाखायनो जोङो खावलायगोन प्रमद बर' सारखौ जाहाथे नायफैसंनानै जोंनो थाबैनो बे जोंनि सान्दासगुरि बे दंफां दालांनि गेजेरावहाय आरसिसि ब्रिजखौ होफैनांगौ जे दिनैनि जे गारि जाब्रबथाय जाबाय बे जाब्रबथाय जानायाव सोरबाफोर माबा मोनसे आघात जादों नामा थैदों नामा बेयावथ' बुंनो थाङोबा आं नुफैस्लाबाखिसै मानसिफ्रा बुंदों आरो जेनेबा रावबो जेबो जायाखिसै ड्राइभाराबो गोलैफालांफानानै दैनिफ्रायनो दर नारखानाय खेवनानै ओंखारनो हादों बेबायदि बुंदों आरो मा जेबो आघात जायाखिसै बिदिबा ना गन्थंआव एसे नांदों होनदों आघातआ आच्छा आयं जे जाब्रबथाय जाबाय बिनि सायाव मा बुङो आच्छा दिनैथ' नैबे सान्दासगुरि दालाङाव दिनै हरखाबै मोनसे टाटा मबाइला माबा साइड बाकल ना मा लाना फैदोंमोन खिन्थु बेखौ जों बारनायनि सिगांनो जों लोगो मोन्दोंमोन मानसिफोरखौ आरो ओमफ्राय दाना जों बादा होबाय बेजों दा सोलिनाय नङा बे दालाङा बहुद दुरबल आरो बे दालांजों बे गारिया बारा जेरैब्लाबो दा बारहोथार नङाब्ला बिपद जागोन दाना थांबाय बिसोर ओरै गिदिंनानै हनै बैयाव एसे आनलड खालामनानै आरो मा सानखो बिजों फैफिनदों आरो होमब्ला आङो दखानाव थांबाय खिन्थु दिनै बे बिसोर बेबायदि कन्डिसनखौ नुनानैबो बारहोनायाव बिसोर बे जाब्रबथाया जाबाय आरो दिनै जोंहा बे दालाङा बहुद गोनां बे जोंनि बे जाय एरियानि थाखाय आरो दिनै सराइबिलनिफ्रायनो बुंनो थाङोब्ला हान्था मेला बे लामाजों बहुद मानसि थांलाय फैलाय दैलि सोरबा रगि लाङो सोरबा माबा जग्रा जन्था जानाय लाङो दिनै बे जिनिसा जोंहा दिनै लामाया गोथेबाय बे दालाङा गारि थांलाय फैलायनि मोजां बेबस्था नंगौना नङामोन ओरैनो बे दालाङा गोबावसै फुराना ओंखायनो बे बहुद एसे फिसा गारिया थांलाय फैलाय खालामनो हायो खिन्थु बेबादि लड लानानै गारिया बे थांनायनि खुनु माबायानो नंखाया आरो आच्छा बे समाव गारि मालिकखौहाय मा बुंनो सानो दा गारि मालिकखौ जोङोथ' दा जोंना गामिया माने एसे माबा खालामखागोन जुरिमाना खालामखागोन बुंदोंमोन खोथा मानियाखिसै बुंदोंमोन जों खोथा मानियाखिसै दा बेवहाय जोंखौ माबाबाय आरो बेल' नङा बहुद सिगाङावबो जोंनि आंनि निजेस्व आदायानो बेयाव बोरैबा बिदि माबा खालामनायाव गोलैलांबाय दालाङा दा दिनैसिमाव साबेसे गोलैनायनि रेकर्ड दं बे दालाङावहाय 5 दङ आदिबासिबो गोलैदों सिबायफोर आरो उन्दै गथ'फोरबो गोग्लैदों ओमफ्राय खेबसेबो बे औवा गारियानो बिदिनो बायनानै खायलें जानानै थादों दा बेयाव जोङो जेबो माबा खालामाखिसै बे औवा मालिकखौनो जोङो माबा खालामनानै दाय फोनांनानै बिनि खुनुरुखुम एसे रिपेयारिं लानानै खालामबाय आरो दिनै जोंनि बे एरियानि थांलाय फैलाय सुबिदा उसुबिदा
जोंहा दा बर्थमानथ' बहुद उसुबिदायानो जाहैबाय औ। बे उसुबिदानि थाखाय दिनैनि बे जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि सायाव जोङो गोख्रै जोंनि बे लामाखौ बा आरसिसि दालांखौ जिखुनु प्रकारै हमनानै होयो बानायना होयो दा बेखौ आङो बिटिसि गभर्नमेन्टनि सायाव फोथायनाय। आदसा नोंथांमोननि एलेकायाव इएमआ सोर गोग्लैयो जोंनि इएम हिसाबै एलेकायाव इएमआ दा रेवरेवा बिथांखौ मा बुंनो सानो नोंथाङा? बिथाङाथ' दा बिजेपि रेवरेवा आदसा, सारा औ, दा आदसा। बिथांखौ जोङो बुंगोन लोगो हमनानै मा होनो गाव जोंथ' दा सारखौबो खबर हरनांगोन औ बिथाङा नायफैयोना नायफैया ओंखायनो दा बिनि सायाव माने जोंनि आरो मोनसे खोथा दा जोंना आरसिसि दालाङा माला जायो जोंथ' बेखौ नेनो हाया जोंहा दिनै स्कुला हनै बै जोंना स्कुला हनै खाथियाव ओंखार बे दालांजों बाराब्लानो उफाय गैया दिनै बे दालाङा बिदि जाब्रथाय जाबाय उन्दै उन्दै गथ'फ्रा बे दालांजों बोरै बारगोन जेन'बा बायनाय दालांजों ओंखायनो जाहाथे खुनुरुखुम बे दालांखौ रिपेयार खालामनायनि थाखाय एसे जोंनो अनसुंथाइ हरोब्ला गाहाम जागौ। दिनैनि जाथाया बिराद दुखुनांथाव मा खालामनो जि गारिया बे जाथायखौ खालामनो बेखौ जों बादा होखादोंमोन दा होमबाबो अहङै फैबाय दा जाथाया जाबाय दा जोंहा मेइन खोथाया जाहैबाय मेइन लामा जोंनो बेखौ थांलाय फैलाय नांथारगौ थाबैनो मेरामत खालामनायनि बेबस्था लानांगोन बिनिफ्राय जोंना नैबे दा इलेक्सनाबो फैनोसै थांलाय फैलाय दा बे थांलाय फैलाय इलेक्सननि टाइमाव केम्पिंनि टाइमाव प्रटेकनि राजनितिक हान्जायानो जाहाथे बे नङाबानो जोंहा बे दालां नङाबानो जोंहा उफाय गैखाया ओंखायनो बेखौ जोङो बड'लेण्डनि रादाबनि दारैनो जोङो नैबे जाथायखौ फोरमायहरनानै जोङो जमदुवार रादाबनि सायाव जोङो गुवारै बेखेवना होबाय जाहाथे जोंनि नैबे दालाङा गुबैयै नङाबाबो एसे खुनुरुखुम हान्थामेला खालामनो थाखाय इमिडियेटनो बेखौ एसे एक्सन लानानै थांलाय फैलायनि थाखाय सुबिदा खालामनानै होयो आं बेखौनो मिजिंथिबाय।